Mama. Why? Wngkam. Guparmen कलेजाव फरायनाय आदाथि फुटला बबेनि जाखो लिरिक्सखौनो रोङा हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअफोर हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै आं नै दिनैहाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबाय आङो दायोहाय लाफा ओंख्रि गोबाब संदों मोनथ'वाखै दासो संहांदों ओमफ्राय नै बेयावहाय आङो राजमा आङो एसे थाव सेरनानै एवग्रोनानै रुगोन ओमफ्राय दाहाय समबार होगोन आइसा गोलैजोबलायसै संबाय खेबसेनो आङो राजमायावहायनो मस्ला मस्लि जगार खालामसै गाबबायनै लाफायाबो गोदौगासिनो लाफा गोबाबाबो एसे गोबाव गाबहोनांगौ राजमाखौ नङाबा थाब मोननो नागिरा बिन्स आलु भाजा एवनांगौ दं लाफा मोनग्रोथोंसै फारसेथिं बिन्स एवनोसै फारसेथिं ओमफ्राय राजमाखौ समबार होनोसै आलु दरनै दरसेयानो जागोन खोमा आलु दरसे होगोन सामब्रामानो गोरलैसिन सामब्राम गुफुरा गोदान गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदाथि फुटला बबेनि जाखो लिरिक्सखौनो रोङा गोदै गोदै रावजों दासाननांखौआ दागौब्ला सिख्लाखौ थलायोबाल'सो नोंल'खा लाजिनोबोथ' रोंखाला दासान pakai pipi nang dasan आंनि अननायखौ नंखाय नों दासान सेंग्रा गोसो रायदावखागोन ना सिखोना नुब्ला रायदावखागोन ना हय मामा मा जाखो हा मा जाखो ओरैनो एक्टिंसो बेना नागिरब्लाबो मोननाय नङा नों सना आंनि बायदि गोथार अननायखौ ना गोरान मानै माथाम होदों नै मोनसिगोनानो
संख्रि साखिनायनानै खांसै स्लुबा स्लुब जादोल' मामा माव माव नै लोगोफोर आङो समबार होग्रोखानोसै आरो आलु एसे होगोन नै राजमायाबो गाबगासिनो एसे गोबाव गाबहोनांगौ नालाय बानलु सामब्राम हाना लाखाबाय तेजपाता सेरगोन सिगां आङो आलुखौ एवग्रोना लानोसै आरो लोगोफोर बेबो जासिगोन आरो बन्द खालामसै लोगोफोर आङो थाव होनानै ओमफ्राय बानलु जिरा एसे सेरबाय तेजपाता होबाय आलुखौ हरग्रोबाय आरो आलुखौ दसे एवनानै ओमफ्राय आङो सामब्राम गोजाखौ होसनबाय दसे एवनोसै बेखौ सामब्रामा एसे खामबाथाय ओमफ्राय बेवहाय आङो सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होनोसै जिरा पाउडार गरम मस्ला पाउडार एसे होनोसै आरो संख्रि हालदै होबाय बेयाव एसे आं हालदैखौ ओंख्रियावबो होखादों नालाय ओंखायनो बारा बुरजा होआसै बेयाव सामब्राम गुफुर मस्ला हरनोसै आङो लोगोफोर मोनबायानो राजमा आलुआ आं बिदिनो जानो मोजां मोनो आरो लोगोफोर टमेट'जोंबो जानो हायो आरो गोथावनो ओमफ्राय खिन्थु आङो दा टमेट' गोखैखौ एभयड खालामथ'दों आरो आं मेडिसिन लागासिनो नालाय आं बेखौ 1 मिनिट खोबहोबावनोसै र' होमबानो मोनबाय आरो फाइनालि नै लोगोफोर मोनबाय मोननानै आङो टिफिनावहाय एरस्लायनानै दोनबाय आरो आरामनो नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव हरनो दाबाव दे राजमा आलु आरो बेयो लोगोफोर मा जाखै माबाराव मा दानानै होनोसै आं दानानै बे मा जादों बैयाव दहाय माबानाया थुदों खोमा खल' माने बे मा होनदों एसेल' ना लाफा ओंख्रि होमबा मा ओंख्रि दे बे मोनसेया मिथिगौबा साम' सबायजों बबेनिबा सोरनि साम' सबाय मोनबाय थानांगौ एसे होनसै आंनि बियो आंनिब्रा बियो आं लाफाखौ जाला नालाय आंथ' जा गोथाव मोनखायो फुजा खालामनायावनो आं ओंखारबाय मोजां मोनो जिनिस स्लाइड हानांगौ होनबासो मोजां जायो नै आलु बायानो नै लोंथेराखैनो लोंस्लाबाखैनो जादो गोलैबाय जागोन